हेल' लोगो नोंथांमोन गासैखौबो आंनि गोदान चेनेलाव बरायबाय। थ' लोगो नोंथांमोन दिनै आङो KTM Duke दा फंबायनि बिनि बे सिट हाइट एडजास्ट माने खालामनायदों। फार्स्ट टाइम खालामनायदों गाइस। दिनै माने इउटुबाव नायनानै खालामनो नागिरदों। जागोन जाया माने जों हागोन हाया नायनोसै। थ' नायलांदो भिडिअसखौ आरो मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामदो आरो बिदिनो गोदान गोदान भिडिअस नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। थ' नायलांदो। थ' गिबियावनो नेउस्ट्र'खौ लानांगोन फार्स्टआवनो बेबायदि खासि बायदि आरोना बेखौ लानांगोन। बेखौ मा बुङो मिथिला आरो बेखौ बेयाव सोनांगोन। सोनायनि उनाव आखाइजों ओरै नारनाय बोनाय गोजौ। दा नोङो सापस हमना ला बेखौनो थ' बेखौ नोङो जुदि गोजौ सिटखौ गोजौ खालामनोबा नैबे माने गोजौ खालामबा नोङो साखि बोनांगोन। बेखौ ओरै बोनांगोन माने राइट साइडखि बोनांगोन आरो गाहाय खालामनोबा सिटखौ माने ओरै नारनांगोन। गाहायखि आगसिखि नारनांगोन। थ' जों दा गिबियावनो साखि लांनायदो माने साखि लांनायदो नायदो जों दा बेखौ नैयाव लगायनांगोन। नै खाट खानदो ना नै खाटआव लगायग्रोनांगोन। दा जों साखि लांनो गोजौ लांनायदो जों जायखौ उल्था लाबाय आग्राखै बोनांसिगोन आरोना नैखौ होबाय नुदोंना। थ' नै खाटआव लगायनांसिगोन। बेखौ खाटआव ग्रोब लगायबाय माने खाट दोंखायो। खाटखौ नायनानै नोंसोरबो गम मोनखागोन। खाटआव लगायनोसै ओइ डिस्टार्ब जायो एसे। दा जोंनिया सिट हाइटआ माने गाहाय खामजाला माने खामजाबावगोन मोननै दोङो। बे मोननैनि माने जों दा खिन्थु गाहाय खामथ'ला जों मोनसे बारायबावनोसै आरोना मोनथाम खालामना दोननि। फार्स्टआव खालामनोसै जै बेसेबां हरनानै एसे बोलो नांगोन दे आरो गाइस। बारा बोलो नांदो आरो गलांदो गदो र' होद थांबाय। दा मोननै दङ दा मोनथाम जाबाय। नै मोनसे मोननै मोनथाम जादो। नैबे मोनथाम जाबाय ना मोनथाम जाहैबाय। थ' बेबायदिनो खस बारा बोलोद्रायबो नांद्राया हागोन जोङो। दा एबार एडजास्ट माने गाहाय खालामफिनसै जोङो। गाहाय खालामना दोननायावनो इयावनो दोन नाङा गाहाय खालामनाङा। एखेयानो प्रसेसा माथ' नोङो गोजौ खालामबा ओरै बोनांगोन आरो गाहाय खालामबा ओरै आगसिखौ नारनांगोन आरोना जायगोन एखे जासिगोन। माने बेखिनिया जासिगोन फंबायनि थाखाय गोजौआनो मोनसे गोजौ खालामना लाबाय इयो। बास भिडिअआ बेखिनियानो सिम्पोल। भिडिअ सर्ट जाबाय आरो खिन्थु एसे नलेजेबोल जाबाय। जाय जायना KTM दिनै बेखौ सोलोंना लानाया मोजां आरोना। माबा बेफोरखौनो दखानाव बायनो थाङोब्ला फैसा लानाय 10 थाखा 20 थाखाबो लायो आरो 50 थाखा लायो। बाइकला खामानि बेखायनो जों न'फोराव बेखौ मावना लानो हायो आरोना। बाइकफोरखौ बायकला खामानि सिखायना लानो हायो मोजां जायो। थ' भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच गासैखौबो लोगो नोंथांमोन। थ' बाय भिडिअखौ बेजों फोजोबबाय। बाय गाइस।